बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि मैदेरजों सिलिंखार खालामजानाय न'खौ लुफुंनानै होफैदों इउपिपिएल दोलोनि मावथि बिथांमोनहा। बाक्सा जिल्ला मसलपुर बाटाबारि हाग्रामाफोरनि सिङाव थानाय ओनसोलाव थांनाय सानसे सिगां हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै सिफायना गालांजानाय बरबरि हालाम दौदिगाव दैमुगुरि गामिनि रिता बर' बिथांनि न'खौ दिनै मसलपुर जिल्ला इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि दयाल सरनिया बिथांनि दैदेननायाव बागानपारा मसलपुर आरो दिहिरा बिहाब इउपिपिएल दोलोनि मावथि बिथांमोनहा खौसेयै थिं बायदि बायनानै लाबोनानै लुफुंनानै होफैदों। बिथां रिता बर'आ न'खौ लुफैना होफैनायनि थाखाय बिटिआर सरकार आरो मसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि दयाल सरनिया बिथांखौ साबायखर बावदों। लोगोसे जाय सुबुंफोरनि न'फोरा मैदेरजों सिफायनानै गालांजादों बिथांमोननोबो थिं, कम्बल आरो जानायनि थाखाय जाग्रा माइरं, दालि बायदिफोरखौबो थाबैनो जगायनाय जागोन होननानै बुंथिदों मसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि दयाल सरनिया बिथाङा। मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। আমি বৰ্তমান দধিগাঁও দুইমগুৰিত উপস্থিত আছোঁ। ইয়াত উপস্থিত থকাৰ কাৰণটো এই হ'ল যে যোৱাকালি ইয়াত এজাক হাতী আহি খুবেই উপদ্ৰৱ কৰিলে, বহু পৰিয়ালক ক্ষতিগ্ৰস্ত কৰিলে আৰু আমি পৰ্যবেক্ষণ কৰি দেখিলোঁ যে 12টা পৰিয়াল ক্ষতিগ্ৰস্ত হৈছে। ঘৰবোৰ ভাঙিছে, তেখেতসকলৰ খোৱা বাচন বৰ্তনবোৰ নষ্ট কৰিছে, তাৰপিছত ভঁৰালত যি ধান আছিল সেইবিলাকো তেখেতসকল খাইছে, অনিষ্ট কৰিছে। গতিকে আমি দেখিলোঁ কি পৰ্যবেক্ষণ কৰি দেখিলোঁ যে ইয়াত থকাৰ পৰিৱেশটো সেই 12টা পৰিয়ালৰ নাইকিয়া হৈ গৈছে। তো সেইকাৰণে আমি দলীয়ভাৱে ইউপিপিএল দল হিচাপে আমি ইয়াত আহি পেলাই আমি তেখেতসকলক কি ধৰণে সহায় সহযোগিতা কৰিব পাৰোঁ সেইখিনি আমি পৰ্যবেক্ষণ কৰি আছোঁ। আৰু যি ঘৰ মানুহৰ ঘৰত আমি থিয় হৈ আছোঁ খুবেই অসহায় পৰিয়াল, বিধৱা, তাই নাম ৰীতা বড়ো, গিৰিয়েক নাই, গতিকে তেওঁ খুব অসহায়। গতিকে পোনপ্ৰথমে এই তিৰোতাজনীৰ আমি ঘৰটো বনাই দিয়াৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছোঁ। ইতিমধ্যে তেখেতক দুটামান টিংপাত দিয়া হ'ল, বাচন বৰ্তন দিয়া হ'ল, কম্বল দিয়া হ'ল আৰু তেখেতক আমি আৰ্থিকভাৱে সহায় কৰাৰ কাৰণেও আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ। হয়তো আজি নহয়, হয়তো কালি পুৱালৈকে তেখেতক আমি আৰ্থিকভাৱে সহায় কৰিম। आंनि न'खौ दयाल सरनाया बानायना होफैदो। न'खौ हाथिया गाफैबाय नालाय फैनानै साननै हरनै माने फैदो नालाय हरनैयाव उतपात खालामना गालांदो। बेनिखायनो दा जोंनि रायजो राजाखौ लानानै सारा नामखौ मा होनो दसेनो बावगारथायना दयाल सरना सारा आंखौ बिराद बेसेबा सहाय होनायखाय आं बेसेबा मोजां मोनबाय। बेनिखौ आरो सारा मानो होनबा फैनानै बुहुद माबाफोरखौ मालफोरखौ जोमनाय जि बाल्थिं आरो काप प्लेट माबाफोरखौ खांसि लथाफोरखौ होनायखाय आं बिराद मोजां मोनदों दयाल सरनाखौ। आं धन्यबाद होयो। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालाम।